आफा इसोरखौ हामबाय होदों। बे मेथाइनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, सासे माहाजोन आरो निखावरि लाजारनि गेजेराव थैनायनि उनाव जिबना सोरगो आरो नोरगआव सुखु आरो दुखुनि रायलायलायनायनि बाथ्रा। अनहरदो नों आंखौ थरथिंसे, हालिया आं सहायनो बे नोङो सालियाव। आंनि बिदा फंबायफोरनोबो आं बायदि नोरगाव थाफैनानै खिन्थाहैथारदो बासायजानायनि बाथ्रा बे नोरगनि।
전화를 안고 어디에 아리야 소하이는 내 그릇자리야 아리야 소하이는 내 그릇자리야 그렇습니다. 하자시 하자시 한바이 나이 타바이